बे गिदिर बिबानखौ जाहाथे बिथांमोना मावफुंलाङो बेस्ट प्लेयार सायख'नाय दा नों बेखौ सायख'ना होनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय गोजोन्थों। खुसिजों मोसायो खुसिजों रंजायो खुसिजों मोसायो खुसिजों रंजायो सनानि बड'लेण्ड गेलेनाय जिउआ अख्रां दाउसा बायदिनै सोरगोनिफ्राय बिबार सिरि फैबाय सोमखोर समायना मिथिंगा बिखायाव बर' आबादारि आबाद मावनाय सिख्ला देलोंनि खेराइ मोसानाय नांगौ माखानि खाम दामनायजों रायजो जायो जों आलो गोजोनै सनानि बड'लेण्ड गेलेब्लेब लैथोआव अख्रां दाउसा बायदिनै सोरगोनिफ्राय बिबार सिरि फैबाय गंगार हाजोनि फैलाव हायेनाव रिथा बर'नि न'खरा नेवसिलायाजों नागारलायाजों बोस्रांलांगोन जों इनाय सानलायनाय सिबिनांगोन गोथार गोसोजों रायजो जागोन थैस' थांस'नि अख्रां दाउसा बायदिनै सोरगोनिफ्राय बिबार सिरि फैबाय अख्रां दाउसा बायदिनै सोरगोनिफ्राय बिबार सिरि फैबाय अख्रां दाउसा बायदिनै सोरगोनिफ्राय गौतम पाल दा बिथांमोनखौ बान्थाखौ हरनो आरो आजावनाय खालामबाय लोगोसे थुलाबाय गामिनि गेलेग्रा हान्जानि साफ्रोमबो गेलेगिरि बिथांमोनखौ
बाजार कमिटिनि गाहाय नेहाथारि बिथांखौ खाथियाव फैनो थाखाय खावलायबाय। ट्रफिखौ हरगोन जोंनि बाजार कमिटिनि गोनां आफादगिरि नेहाथारि लोगोसे नोगोद रां बान्थाखौ हरहोगोन मंगलिया बिजिटिनि चेयारमेन मानगोनां बिन'द दैमारि बिथांखौ आङो बिथांमोन दैमारिनि आखाइजों लोगोसे ट्रफिखौ हरगोन मंगलिया बाजार कमिटिनि आफादगिरि बिथां मनेस्वर बर' लोगोसे कान्दुरा बसुमतारी। जोङो रानार्स आपनि रां बान्थाया जाहैबाय नोगोद देरहासार बान्था। दा बेहाय दङ मोनसे ट्रफि बान्था। दा बेखौ जोंनो दान होफैदों खौफुं आफादनो। दा बिथांखौ बान्थाखौ हरनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय। लोगोसे गामिनि गेलेगिरि हान्जा दैदेनगिरि बिथांमोनखौ गावसिनि हान्जाखौ लानानै बान्थाखौ नाजावनो थाखाय खावलायनाय जाबाय। गोजोननाय थाबाय बान्था हरगिरिसिमबो साबायखर बावहरनाय थाबाय। दानिया जोबथानायाव दङ साबसिन गेलेगिरि जोंनि बे रुंसारि मावनि मोसाहारि गोसोखां जोलुर बादायलायनाय। बे गेलेनायाव जाय बिथाङा साबसिन गेलेनो हादों दा बिथांनो जोङो मोनसे ट्रफिजों लोगोसे नोगोद 1000 रां मानगोनां थरथुन पाल दा आङो बिथांखौ सिगांथिं फैनानै